मल खालामनो सुबिदा गैया फरायसालि ना एकदम पारफेक्ट जागा सुजा ठीक जागासे क्या हामबाय दिनै जों जोंनि TTADC नि इंगै फाइनान्सियल जोंनि रयसाबारि साब जोनाल अफिस थांनानै बागै जों हलंथं काइखा अ जागाव टोटेल 1 कोटी 5 लाख नि जोंनि काइसा प्रोजेक्ट कस्ट प्राय 8टा रूम उंनाय अ जागाव साब जोनाल अफिस कताल खलगनानै बागै दिनै जों जोंनि TTADC नि इंगै फाइसक फाइजाक बरम गोनां EM फिसारिस राजेश त्रिपुरा जोंनि बरम गोनां MDC उमा शंकर देबबर्मा दैबो तंगो जोंनि XMLA बरम गोनां धनन्जय त्रिपुरा जोंनि जोनाल चेयरमैन दलाइनि प्रेमलाल मलसं दैबो अ रयसाबारिनि साब जोनालनि चेयरमैन धनरंजन त्रिपुरा दैबो गोबां मानसिनि अ आमसानि लीडर दै अफिसार JDO रक फाइसक फाइजाक एग्जीक्यूटिव इंजीनियर रक फाइसक फाइजाक दिनै जों जोंनि ADC हाफांनि नाहरमुं अमनो जोंनि प्रशासनिक न जाते लुकुरगनि न गानाव पोसक रयनायनि बागै जोंनि जातियक मुं दङो अम नीति आयोगनि रांबाय जों अम ताक साब जोनाल अफिस तांजानाय प्राय 10 कोटी नीति आयोगनि रां दंमानि अमनो जों 10टा साब जोनाल अफिस कताल खलगनाय अरनि बिसिं दङो निनि नद लालजुरी साब जोनाल तांजानाय दैबो 19 कोटीनि राजकान्दियाव तांजानाय गमतियाव अम्पिबाय गुराकापा तांजानाय दै छावदो कालादेपा तांजानाय सिफाई जलाव 2टा तांजानाय निनि प्रमोद नगर बाय निनि जम्पैजला दैबो निनि सुमिलि साब जोनाल अमाहायके प्राय 10टा जों साब जोनाल अफिस कताल तांनानै बागै जागा जागाव जों ताबक सेमि दङो अलरेडी टेंडर फ्लुट खाइजाक ताबक टेंडर चलै दङो प्रोसेसिंग चलै दङो कयेक दिननि बिसिनो अ जागा सामंग चेंजागनाय अंके जों आशा खायो एलाकानि हामख्रायनि बागै जोंनि ADC नि जे सामंग तांग दंमानि लोकनि बेनिफिट दोंनाय फाइनान्सियाव अ आमसायनि प्राय 8टा ADC विलेज रयसाबारि साबजोन आन्दाराव दङो अ लोकरगनि बेनिफिट दोंनाय आशा खालायो जों फाइनान्सियाल दैबो सामंग गाहाम तांनानै याप्रिसेवै दङो दिनै जों अ हलंथं काइमानि पान्डा आसोंनो जतन हामबाय खुलुमबाय।